हारिमुआरि फोरबोखौ खुंनाय हाबाफारिया बर' हारिनि हारिमुखौ मुलुगनि सुबुंफोरनो मिथिहोनाय आरो गुबुन हारिनि हारिमुखौ जों मिथिमोननाय बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ। बिटिआरआव गोजोन फैनायनि उनाव बेफोरबायदि हारिमुआरि गेदेरथार फोरबो खुंनाया बेनो गिबि खेब। बेफोरबायदि मोजां गेदेर फोरबोखौ खुंबाय थाबोला बिटिआर ओनसोलाव गोबां जौगानो हागोन आरो बेफोरबायदि हाबाफारि खुंबाय थायोब्ला बर'नि हारिमु, बर' राव, थुनलाइ, बर'नि आसार खान्थिखौ गुबुन हारिनि सुबुंफोरा मिथिनो हागोन। बेफोर बाथ्राखौ गौरां हारिमुआरि फोरबोआव बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेबायदि गौरां हारिमुआरि फोरबो खुंनायखौ बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ साबायखर बावनायखौबो नुनो मोननाय जादों। बेफोरबायदि फोरबोखौ इयुनावबो खुंनो नाजागोन होननानै खोथा होयो बिथां प्रमद बर'आ। खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला फैगौ बैसागुआव भारत हादरनि गासै हारिमुफोरखौ लाबोनानै मोनसे गेदेर हारिमुआरि फोरबो खुंफुंनाय जागोन होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो। आरो लोगोसेनो खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायबावोदि फैगौ 27 जानुवारिनिफ्राय थामथि खेबनि थाखाय थुनलाइयारि फोरबो खुंफुंनो थांगासिनो दङ। बे फोरबोआव गासै रायजो राजाफोरखौ बाहागो लानो थाखाय खावलायदों बिथां बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथां बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ मा बाथ्रा बुंखो आबुं मिथिना लानिफ्राय। कालचारेल फेस्टिवल गिबि खेबनि थाखाय बेवहाय खुंनाय जादों आरो बेवहाय जि नर्थ इस्ट जोन कालचारेल सेन्टारनि दैदेननायाव बर' हारिमु आफाद बिटिआर सरकार खनसे जयै खुंनाय जादों। दा बेखौ बे हाबाफारिया जोंनि हारिमुखौ मुलुगनि मानसिफोरनो मिथिहोनाय आरो गुबुननि हारिमुखौ जों मिथिनाय बेबायदि मोनसे मोजां प्रग्राम जादों आरो बिटिआरआव गोजोन फैनायनि उनाव गिबि खेबनि थाखाय बेबायदि गिदिरथार प्रग्राम बेवहाय जादों आरो बेनि सिगाङाव इन्टारनेशनेल ड्रामा फेस्टिवल जादोंमोन। दा बेबायदि मोजां हाबाफारिया जाबाय थायोब्ला बिटिआर ओनसोला जौगानो हागोन आरो जोंनि हारिमु, जोंनि राव थुनलाइ, जोंनि आसार खान्थिखौ गुबुनफ्रा मिथिनो हागोन। दा बेनिखायनो आं बेखौ बेवहाय खुंफुंनायनि थाखाय जोबोद साबायखर बावदों आरो बेबायदि हारिमुनि हाबाफारिफोरखौ इयुनावबो जोङो खुंनो नाजागोन आरो जोंनि मोनसे प्रप'जेल दङ बैसागोनि गेजेराव अल इन्डियानि जेसेबां कालचार दङ फक कालचारखौ लाबोनानै बेवहाय मोनसे गिदिर हारिमुनि प्रग्राम खुंनायनि थाखाय जोंहा मोनसे प्रप'जेल दङ। दा फैगौ 27 अक्ट'निफ्राय बेवहाय थामथि लिटारेरि फेस्टिभेल जानो थांगासिनो दङ आरो बे लिटारेरि फेस्टिभेलखौ बेखेवगोन अरुणाचलनि स्पिकार बिथाङा आरो बेवहाय देश बिदेशनि गोबां लिरगिरि खन्थाइगिरि बिथांमोना फैगोन आरो बेयो गिदिरथार इभेन्ट। आं बयबो रायजो राजाफोरखौ बेवहाय बाहागो लाफैनो थाखाय आं खावलायदों। बिटिआर एकर्डखौ एबार रायजो राजाफ्रा फालिगोन। मोनफ्रोमबो समस्थियाव मोनफ्रोमबो जायगायाव रायजो राजाफ्रा फालिगोन आरो जों बेवहाय बाहागो लागोन। मानोना रायजो राजाफ्रा दिनै बयबो सेलेब्रेट खालामनो लुबैदों कि जोंनियाव गमामायैनो गोजोना फैबाय आरो बे गोजोना जाहाथे अराय समनि थाखाय थायो बिनि थाखाय रायजो राजाफ्राबो बेखौ सेलेब्रेट खालामगोन। ओंखायनो मोनफ्रोमबो समस्थियाव रायजो राजाफ्रा बेखौ गाजा गोमजायै सेलेब्रेट खालामगोन। सरकारि हिसाबैबो जों बाहागो लागोन बेजोंनो। सेरफांगुरि बाजार शोरूमा माग बिहु धामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु धामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमाव खुंफुंजानाय माग बिहु धामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु धामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा-मोनफायै इस्यु गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।